खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 मे 2025 मायथाइ एबा 10 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। बेयो नोंथांनि थाखाय हेंथा आरो जेंनाफोरजों जुजिनो थाखाय मोनसे गोब्राब सम। दिनै खामानि मावथायाव गुबुननि हास्थायनायफोरखौ दावगाहोनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि थांखिफोरखौ गोनांथि हो। गुबुनफोरनिफ्राय अनथोब मोननो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय नालिसफोर आरो बिजिरसालिनि केसफोरखौ नोंथांनि फारसे फोजोबनाय जागोन। साख्रि नागिरग्राफोरा मोनसे खाबु मोनगोन। नखरारि आरो समाजारि आयदाफोराव नोंथाङा जायखिजाया गोरोन्थिनि थाखाय नायबिजिरनायनि सिङाव फैनो हागौ। फरायसाफोरा गुदि खिथायाव बांसिन गोसो होनांगोन। गथ'फोरा जिउआव मोजां दिन्थिगोन आरो मोजां दावगानाय दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि जुलियारि जिउआ जोबोद मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनानि जानायनि बिथांखि लागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानिखौ फोजोबनो सानदोंब्ला बेयो दिनै जाफुंगोन। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोजौसिन मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। मोनसे गोजाम दान्थे-बिदान्थेयाव मोनसे गोरोबथा जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि फारसेबो गोसो होगोन। नखरनि सोद्रोमाफोरनि मिनिनाय आरो जंखायनाया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोमजिहोगोन। फालांगियारिफोरा राङारि मुलाम्फा मोनगोन। सोमोन्दोखौ गोदै खालामनो थाखाय थानसालियाव गासै मुग दालिफोर दान हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। गावारि सेक्टरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मुखुब सान। लटानि थाखाय नोंथाङा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे गोजोनथाव सम बारहोनो खाबु मोनगोन। गोसोआरि नारसिनथायनि थाखाय नोंथाङा रागा जोंनो हागौ। खामानिनि मोखांआव मोजां जिनिसफोर सोरजिनो थाखाय नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खाबु थागोन। दिनै नोंथाङा गुबुनफोरखौ नोंथांनि फारसे गोसो बोहोगोन। माखासे सुबुंफोरा नोंथांनो मोजां मोननायनि थांखिबो होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि गेजेराव माखासेया गावनि पार्टनार एबा खाथिनि लोगोजों जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। फालांगिजों सोमोन्दो गोनां दावबायनायफोरा हास्थायनाय फिथाय होनो हायाबो जानो हागौ। बे साना मोनसे गोदान खामानि मावग्रा जायगायाव हाबनो एबा गोदान मावथांखिफोर आरो हाबाफारिफोर जागायजेननायनि थाखाय जोबोद मोजां नङा। नोंथाङा खामानिनि जायगायाव जायखिजाया सुबुंजों दावराव-दावसि आरो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय बारग'नो नाजानांगौ। जुदि मोनसे रमान्टिक सोमोन्दो दं, अब्ला बेयो गाज्रिसिन महर लानो हागौ। नोंसोरनि गेजेराव माखासेया मानहानि आरो लाजिफोनांजानायनि बोलि जानो हागौ। नखरारि आबहावाया दिनै नोंथांनि माखासेखौ आबेगजों गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरि एबा गथ'फोरनि सावस्रिखौ लानानै माखासे जिंगा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोजाम जेंनाजों एसे जेंनायाव गोग्लैनो हागौ, नाथाय बेलासिसिम गासैबो मोजां जालांगोन। माबा मोनसे बाथ्रानि सायाव नोंथांनि गोसोआव सन्देह थानायनि जाथावना दं। लोगोफोरनि गेजेराव माखासे गोरोन्थि बुजिलायनाय जानो हागौ। दिनै नों फालांगियाव सोलोजों रां थिसननांगौ। नखरनि आबहावाया रंजाथाव जागोन। दिनै बिमा-बिफाफोरा गावसोरनि गथ'नि जिउ राहानि सोमोन्दै सांग्रां थागोन।
मावख'आव खामानि मावनायाव जायखिजाया हेंथाफोरखौ सासे लोगोनि हेफाजाबजों बोखारनाय जागोन। देवी दुर्गानो मोनसे गोजा सि गथाय आरो नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि रंजानायखौ दबथायना दोन, मानोना बांद्राय खुसियाबो जेंनानि मोगा-मोगि जानो हागौ। खैफोद गोनां नाजानायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा मोनसे गोजोननाय गोसोजों लोगोसे मोजां सावस्रिखौ रंजानो हायो। नोंथाङा गोसोआरि महरै उदां जागोन। गोसो हमथा आरो फैबाय थानाय जेंनाफोरखौ मोगा-मोगि जा। नोंथांनि थुलुंगाखौ गोजौआव लाखि। नोंथाङा गावखौ सासे राफोद सुबुं महरै दाफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंनि थाखाय बारा थुलुंगाथाव नङा। दिनै नोंथांनि खामानियाव गोबाव आरो हेंथा जानो हागौ। नाथाय नोंथाङा नखरारि हेफाजाब मोनगोन आरो रांखान्थियारि महरै नोंथाङा मोजां जागोन। नोंथांनि सानथौफोर आरो मावनायफोरखौ गोदानै दाफिननायाव गोसो हो, मानोना नोंथाङा बांसिन आब्रुथि गोनां आरो साजायनाय जानांगोन। बोथोरारि बेरामफोरखौ होबथानो थाखाय गावनि जिउ खुंनायाव सोलायनाय लाबो आरो सावस्रिगोनां थानो थाखाय सम-सम ब्याम खालाम। दावबायनायखौ दोनथ'नो गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनो गोनां जानो हागौ। बे दावबायनाया नोंथांखौ रांखान्थियारि मुलाम्फा होगोन। नोंथाङा माखासे सुबुंफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। दिनै साख्रिनि जासिनायफोर मोन्नायनि आसा दं। सासे गोहोम गोनां सुबुंखौ लोगो हमनायनि इसाराबो दं। नोंथाङा बबेबा मोनसे आयदायाव मोनसे गिदिर थिरांथा लानांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों बायजोआव थांनायाव माखासे गोजोनथाव बुब्लिफोर हगारगोन। नोंथांनि लोगोआ गोख्रों जागोन। मा दुर्गानो फोरमायुम हो आरो नोंथाङा नोंथांनि गासैबो नाजानायाव जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। धनु राशि, बेयो नोंथांनि लोगोरिजों मोनसे रमान्टिक सान जागोन। नोंथांनि थासारि आरो गोनांथिफोरखौ बुजिग्रा लोगोफोरजों बायजोआव थां। नोंथाङा जोबोद खाफालगोनां जागोन आरो बिबानगिरिफोरनिफ्राय जुनिया हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गासैबो नाजानायाव जाफुंसार जागोन आरो मोनसे गोहोगोरा आरो गोसो बोगथाबनो हानाय थासारियाव दावखोगोन। गोसोआरि थिरांथाफोर लानाय समाव गावनि जुक्तिखौ दाखोमा। नोंथाङा मोजां रां आर्जिनो हायो। जुदि नोंथाङा दोरोङारि महरै रां थिसनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि, माखासे गोसोआरि जेंनाफोरा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। दिनै नोंथांनि थाखाय जायखिजाया बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन। बैसोगोरा आरो हेफाजाबगिरिफोरनिफ्राय हास्थायनाय हेफाजाब मोननायाव गोबाव जानो हागौ। जिरादफोरखौ सामलायनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। नोंथाङा नोंथांनि राङारि थाथायखौ गोख्रों खालामनो थाखाय नोंथांनि राङारि रोंग'थिखौ दिन्थिगोन आरो नोंथाङा कमिसननि गेजेरजों माखासे आयबो आर्जिनो हागौ। नोंथाङा मोनसे दावबायनायखौ दोनथ'नो गोनां जानो हागौ। नखरारि जिउआ सरासनस्रा थागोन आरो नखरनि सासे गेदेरनि बोसोनआ खामानियाव फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि गोहोनि थाखोआ साबसिन जागोन। नोंथाङा माखासे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लागोन। दिनै मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावनाया नोंथांखौ गोबां फोरोंगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्रायबो मदद मोनगोन। बेलासियाव नों गावनि बिमा-बिफाजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि साखाथिनि सोरबा सासेनिफ्राय माखासे मोजां खौरां मोनगोन।
इनफरमेशन टेक्न'लजिनि फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनाव थानाय जायखिजाया गोनांथार खामानिया दिनै गोरलैयैनो आबुं जागोन, जाय नोंथांखौ गोजोननाय मोनहोगोन। फुंआव सिखारनायनि उनाव बुहुम बिमाखौ दां आरो न'आव गोजोन आरो खुसिखौ थि खालामनो थाखाय नोंथांखौ मान बाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि। दिनै माखासे गोनांथार बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन आरो गोदान रांखान्थियारि मुलाम्फा लाबोगोन। दाहारजों सोमोन्दो थानाय आयदाफोरा थिरांथा जागोन। बे सानाव नोंथाङा गोबां बाथ्राफोरनि सायाव जिंगासिनो हागौ। गोनो गोथोनि मोनसे मोनदांथिया थाबाय थानो हागौ। फालांगियाव बे समफारिया जोबोद रोखा आरो मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। धोरोमारि सानथौनि फारसे गोसो जानाया बांगोन। नों हारसिङै सम हगारनो मोजां मोनगोन। नोंथांनि बिमा-बिफानि बिबुंथिया नोंथांनि दावगानायनि थाखाय आरोबाव बांसिन गोहोम गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।